फैयै जोबथा हाबाफारि। बे जोबथा हाबाफारियाव जोंहा थारमाने न'खरा बोर लाखिनो सानदों। सानोबा बेफोरबायदि नियम खान्थि आसार खान्थिखौ बधाय दा रावबो नुवाखैमोन। नुवाखैबा बियो गोदो गोदायबो दङमोन। दङमोनबा जों खामाखै, खामनो होनना 6-7 बोसोरसो बारलांबाय। बारलाङोबा आं दिनै थदनो थारमाने गोसोखांबाय। दिनैनिफ्राय जुदि बेफोर हाबाफारिखौ लायाबा गोमालांबाय थागोन। अ अ गोदोनिया बेफोरबायदिनो माबा बोर सास्रियोमोन आरो थिग बेफोरबायदिनो दिनैनिफ्राय जोंनि गुदि देबसरा गामियाव गिबि खेब जों बोर सारस्रिनाय हाबाफारिखौ लाबाय। बेखौनो बुंनानै आं दिनैनि बे जोंहा न'खरा बोर लाखिनाय हाबाफारियाव बोरखौ होलांबानो जाबाय इसोरफोर गोजोन। मोजां जाबा दाजा आं एसे फोसावनो नागिरदों। बिथांनि गोसोनि गोरबोनि जिथु बाथ्रा बुंदों, बे एक्सुवेलि साननो गोनां बाथ्रा। मानो होनबा जों रंजालि बैसागो बोथोर, रंजानाय बोसोर रंजायाल'सो, बिनि ओंथिखौ जों मिथिया खायनो जों बांसिन रंजायो। खिन्थु ओंथि गोनां बुस्थु। खिन्थु बेलेग धोरोमारि बेलेगनि माबायाव जुदि साननो थाङोब्ला, एक्सुवेलि इयो माइनाव बरायनायजों लोगोसे न'खरा बोसोर गोदाननि खारने, फैबाय थानाय बोसोर मोजां गाज्रिनि खारने बोर सास्रि हरनाय, बोर बिनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो थायो। खिन्थु जों नेमखान्थिखौ मोजां मिथिया खायनो जों हयथ' सरदै सानो। बेनिखायनो जों हयथ' जिथु साननाय बे जाफुङा। बिनो बिसा न'खरा जिथु सानदों, मोजांनि थाखाय सानदों, फैबाय थानाय बोसोरनि खारने सानदों। बे सानहरनायखौ नुहरनानै जों बे गामिनि रायजोफोराबो बिथांमोननि न'खरखौ, बिसानि न'खरखौ बोर सारस्रिनांगौ, जाहाथे बिसानि साननाय, गोसोनि साननायफोरा जाफुंसार हायो फैनाय बोसोरनि खारने। बेखायनो बे नुथायखौ नुनानै फैबाय थानाय समफोराबो जाहाथे जोंहा न'खर न'खर बे हाबाफारिया जाहाथे जाफुङो, मावनो हायो, बेखौ गासै रायजोफोरा गोसोआव लाबानो जाबाय। बेखौनो आं फोसावनाय रखम जाहैबाय। मानो होनबा जों बेबायदि माबादों खान्थिजों जों हयथ' मोजांनि लाइनाव सोलिलांनो हागोन, बेखौ आं आसा फारियो। बेनि थाखायनो बिथां न'खरनिसिम जों बोर सारस्रिनांगौ। बायदि गोसो जालां नाय बायदि जाहैलां। बिजाबखौ लादो ना, बेखेवना हो, बेखेवना। बेखेवना हो, ओमफ्राय बेखेवना। बिजाबखौ बेखेवनानै बोर सारस्रिदो। जोंना बोर साबस्रिनाय हाबाफारिया जोबथ'लायबाय लोगोफोर। ओंखारलायनोसै। बैसागु मोसानायजों लोगोसे जोङो न'खराव बोर साबस्रिनाय हाबाफारि लादोंमोन। जोंना जोब्बाय, जों ओंखारलांसै। बेनिफ्राय दा जों थांलायनोसै। सिस्टाराबो एकदम देलाय मालाय ओंखारथारबाय। जोंना नै बर'फोराबो थानानै माइरं लाबाय, जा जि हरो बेखौनो लादो जों बयनिफ्रायबो। दे गोदोनिखाय इसोराबो। जोंना जोबथ'लायबाय, जों थांलायनोसै।